दे बिजाबखौ दिनै आरो बेखौ फिननि दे गासिबो दिहुनबाय ना दिहुनना लालाय नोंसोरनि बिजाबखौ आं दिनै नायफामनि दै नैबेयो गोरोबहोनो होदों थाइजौ आरो थालिर नैबेखौ मा होनना बुंदों सावगारिनि मुंजों रिंसारथिजों गोरोबनाय सावगारिखौ गोरोबहोनि फै दा गोरोबहोबाय ना नोंसोरो बलदों थालिरदों रिंसारथियाथ' गोरोबाखै आरो बियो खुरैजों साथादों गोरोबहोबाय खानजंदों नाजों बासदों आरो दाउदैदों बेथ' रिंसारथिया गोरोबाखै बे असमिया रावावबा गोरोबगौमोनदां बल कल बाति साति फनि कनि बास मास बिदि जागौमोन आरो ना दाथ' मा बुंनो दाथ' बेखौ माबायदि सोलायगोन मासोमालागै लिरिखौनो सोलाय नैबेलाय पइसिं न'आव बाहायजानाय बेसादफोराव बेंखन हो पइसिं माने मालाय मिथियोना माखौ बुङो ओंखाम इसिं बा ओंखाम संग्रा न' पइसिं बेयो गोदान सोदोब दै नोंसोरो दाखालि आं फोरोंदोंमोन ना पइसिं माने ओंखाम संग्रा न' पइसिं होननानै बुङो बेखौ पइसिं नोंसोरबो गोदान खोनादोंना बे सोदोबखौ दिनैनिफ्राय ओंखाम संग्रा न'खौ पइसिं होननानै खोन्थादे नै बेखौ गोरोबहोआखै माथो नोङो नोंनिया गोरोबहोबाय नोंनियाबो गोरोबहोबायना नोंनियालाय नोंनियाबो गोरोबहोआखै गोरोबहो नोंनिया गोरोबहोबाय माबायदि गोरोबनाय दंखायो जोंहा बल आरो बरफ बल दं आरो बरफ दं दा सावगारि नायनांगोन नोंसोरो बेयो बलनि सावगारि आरो बेयो मानि सावगारि दाउ बे दाउखौ मा होनना बुङोलै बरफ जों ओरैनो गामियाव मा होनना बुङो दाउब'नि नामा बरफसो दै बेखौ जोंहा गिदिर जोंहा आफादफोर दङ नुवाना बिजाब लिरगिरिफोर आरो बेबायदि डक्टरेट लानायफोर दङ नोंसोरबो देनां लाहैथां दै बिसोरो बेखौ दाउब'खौ दिनैनिफ्राय बर' रावाव बरफ होननानै बुङो मा बुङो बरफ होननानै बुङो दाउब'खौ दै आरो बेनिफ्राय बेखौ गोरोबहोदो दै नोंनियाबो गोरोबहो कमला कलम कवाखौदों बरफ खरम आरो खदाल बेनो बल आरो बरफ बेयो गोरोबदोंना बेखौ गोरोबनाय होखादों होमबा सावगारिखौ नायनानै गोरोबहोग्रो हांखोखौथ' जथायनो हायाखै नोंसोरो आं लासै लासै फोरोंलांगोन दासो नोंसोरो फरायसालियाव फैजेनदो दै मात्र बेखौल' गोसोआव लाखिदो बै नुनाय दाउब'खौ बर' रावाव मा बुङो बरफ बुङो दे आरो बेबायदि नाम सोलायनाय नोंसोरनि न'नि रावजों आरो फरायसालिनि रावजों गोरोबै जानो हागौ बर' रावाव नै बेखौ नाय बेयो मा फिथाइ बेयो आइखौ जोंनि मा होनना बुङो बर' रावाव थाइजौ दायो जोङो फरायसालि रावाव मा नांगोन गोदान बर' रावा आइ होनना बुङा आइ आफा माने आफा न बेदिनो आरो बेयो मा जालायखो अखमिया हांखोसो बे अखमिया हांखोथ' आं नोंसोरनो फोरोङाखै मात्र बेखौल' गोसोआव लाखि दिनैनिफ्राय थाइजौखौ मा होननानै बुङो आइ होननानै बुङो जोंनि गोदानै दुस्थ' खालामनाङा गोदानै लिरजानाय बर' राव बियो दै बेखौ मालाय बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद नाम खोनादोंना नोंसोरो बिसोर मालाय गोदानै थाइजौखौ आइ नाम होबाय बर' राव दै दिनैनिफ्राय थाइजौ नुबोला मा बुङो नोंसोरो नैबे थाइजौ नुबोला बेयो मा आइ दै आरो बेबायदि बर' राव जोंहा सोलोंनो गोनां दङ ना नै बेखौबा मा बुङो थ होदो थखौबा मा होनगोन थेमा होननासो बुंगोन जोंथ' बथल होननासो बुङो न आस्सा बेयो जालांबाय थागोन जों हांखो सोलोंलांबाय थागोन दै मात्र बर' राव मा दङ नै नैबेखौ मा बुङो बेखौ रयना ओरैनोबा जों जायख्लं होनना बुङो न जायख्लं बुङो आरो असमियाव रामधेनु बुङो इंराजियाव मा होनना बुङो रेम्बु बर'आव मा होनना बुङो रयना होननानै बुङो दै गोसोआव लाखि दै थाइजौखौ जों थाइजौ होनना बुंबाय थानायखौ मा बुङो बर' रावाव आइ होननानै बुङो
Nơi biba ma jago mai mom motor mansi मै yo malide risi dustu खालामना सावगारि नायनानै मुं लिरनि फै दाथ' बियो माबायदि जागोन जोंसो जाम्बा जाखो ना लिरगिरियासो गोरों जाखो हाला आङो फोरोंनो आरो बिदि गोबां दोङो जानांगौ हा आं नायलांबाय थानि मोनबाला खिथिगोन नै बिखौ मा बुङो बिखौ हाथरखि होनना बुङो ना दिनैनिफ्राय बर' राव बिनि नामा हाथरखि नङा मा टगर गोसोआव थाबायना दाखालिबो फोरोंदोंमोन आं टगर तारमाने सावगारि ताला टगर टपला तुरमुस गायोना गाया नोंसोरा गाया गाय बहुत न' गायनो हो नै हाथरखिखौ मा होनना बुङो दिनैनिफ्राय बर' राव टगर दै टगर होनना बुङो हाथरखिखौ मिथिबायना नोंसोर गोसोआव थागोन गोदान सोदोबफोरखौ बे जाय ख्रंखौ मा होनना बुङो बर' राव मा बुङो नै एन्जर नैबे एन्जर फिसाखौ मा बुङो नोंसोरो नाव न' निंनि होनना बुङो दे निंनि एन्जर फिसाखौ दे गोसोआव लाखि दे आरो नैबेबायदि फुट थानायखौ एन्जर होनना बुङो नैबायदि सावगारि थानायखौ एलबाम होनना बुङो राबननि नैबायदि हिन्जावसानि सावगारि थाबाथाय एम होनना बुङो आरो नैबेबायदि दामग्रा धतरा बा जोंनिया सेरजा दोङो ना बेखौ इम्बु होननानै बुङो इम्बु बायदि नुयोना सेरजाखौ सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन